Hello friends, बरायबाय बडाइजब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आरपीएफ जिडी कॉन्स्टेबल लास्ट डेट बिग आपडेट सफैबाय आंनि बे रिजाल्ट एबा इंडियन आर्मी रिजाल्ट माला मोनगोन आरो सोरना होग्रोखो ऑफिशियल नोटिस एबा ऑफिशियल साइटआव जों नायगोन लोगोसे एसएससि जिडी कॉन्स्टेबल रिजाल्ट आरो फिजिकल टेस्टनि सायावबो नोंथांमोना आपडेट लाना फैदों जेराव 10 पासफोरनि साख्रि नोंथांमोन थाखाय ए टू जेड आपडेट मोनबाय थागोन बडाइजब इनफोआव जेब्लायबो साख्रिनि आपडेट्स नोंथांमोना लोगोसे आपडेट्स नोंथांमोना गुबुन गुबुन गभर्नमेन्ट स्कीमनि सायाव मोनगोन दा जोङो फार्स्टआव आरपीएफनि अफिशियल साइटआव फैनानै जों नायबाय जे बिनि लास्ट डेटआ गाबोननो जायफ्रा खालामाखै 10 पासफोरा कनस्टेबलाव खालामाखै खालामोबा स' बिनि लास्ट डेटआ 14 मे गाबोन आरो लोगोसे एसआइनि लास्ट डेटआबो सेम गाबोन लास्ट डेट बिनिफ्राय नोंथांमोना 10 पास जानायफोरा कनस्टेबलाव हागोन अके बिनिफ्राय एग्जाम फिसा 250 दङ आरो बे एग्जाम फिसखौ एग्जाम होयोबा नोंथांमोना मोनफिननाय जागोन एकाउन्टआव हाबफिननाय जागोन एन्ड बेनिफ्राय जायफ्रानोखि डिग्री पास एसआइ लेभेलाव खालामनो हागोन लोगोसे कनस्टेबलावबो नोंथांमोना खालामनो हागोन माने डिग्री पासआ मोननैबो पस्टआव खालामनो हागोन एचएस पास 10 पासआ नोंथांमोना कनस्टेबलावल' हागोन एसआइआव हानाय नङा स' बेनिफ्राय नोंथांमोना एग्जामनि डेटखौ मोनगोन आरो बे एग्जामा गुवाहाटीआव जाखायो नोंथांमोना हैनो हागोन स' दानिया जों नायनोसै एसएससि कनस्टेबलनि माखासे आपडेट मानोना एग्जाम होना दोनदोंमोन कनस्टेबल एसएससिआव दा बेनि रिजाल्टआ माब्ला मोनगोन गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ लोगोसे फिजिकेल टेस्टआ जानो गोनां दङ दा लोगोफोर रिजाल्टआ फैथ'वाखै मोनसे नटिस फैनाय बायदिब्ला दाखालिनि थाखाय मोनसे एग्जाम डेट फैदों माखासे एग्जाम केलेन्डार एसएससिआव दा जिडी कनस्टेबलनि रिजाल्टआ थाबैनो फैगोन दाथ' मिथिखागौ लकसभा इलेक्सना सोलिगासिनो दङ आरो बे लकसभा इलेक्सना लास्ट डेटआ 1 जुनसिम सोलिगोन आरो 4 जुनावहाय रिजाल्ट मोनगोन एबा सरकार दागोन दा बिनि लोगो लोगोनो नोंथांमोना प्रसेसा जागोन फिजिकेल टेस्टनि थाखाय बेखायनो जुलाइआव एबा जुनावहाय नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ जागोन बेखायनो रेडि खालामदो नाथाय रिजाल्टआ बिनि सिगां फैनायनि चान्सआ दंखायो मानोना गोबाव जाबाय एग्जामा दा बेनिखायनो जुन जुलाइआव फिजिकेल टेस्ट जानोबा अब्ला रिजाल्टआ नैबे हमना ला नेक्स्ट सप्ताहफ्राव फैनायनि चान्सआ दङ जिडी कनस्टेबलाव दा बे जाबाय नोंथांमोननि आरो गोदान जिडीआ 27 आगस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रानोखि 10 पास खालामबाय 18 निफ्राय 28 इयार्ससिम नोंथांमोना जिडी कनस्टेबलाव इलिजिबल जागोन आरो बेल' नङा एमटिएस फैगासिनो दङ आरो लोगोसे टीए आर्मिबो फैगासिनो दङ बारा गोबाव गैला नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन स' दानिया फैबाय अग्निवीरआव स' मानोना गोबां फंबायमोना बिनानावमोना एबा गोबां साबस्क्राइबार फंबायमोना कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आदा इण्डियान आर्मि एबा अग्निवीरआ रिजाल्टआ होबाय नामा स' बेयाव सोरनि होखो जों नायगोन स' बेखायनो जइन indianarmy.nic.in आव फैदो बेनिफ्राय केप्चा क'ड थायो बेखौ नोंथांमोना एन्टार खालामनांगोन सेम टु सेम होननानै नोंथांमोना होमबासो लगइन जागोन अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो लगइन खालामबाय देन लगइन खालामनाय लोगो लोगो अफिसियेल साइटआ बेबायदि बेनिफ्राय रिजाल्टखौ बबेयाव नायो होनोबा दानिया फैदो नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन बेनो जाबाय CEE रिजाल्ट्स होननाय अपसन दङ बेयाव क्लिक खालामनांगोन आरो बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो अग्निवीरनि रिजाल्टआ गासैबो बेयाव शो जागोन दा नायदो नै फाइनालि शर्टलिस्ट केन्डिडेट फर हेडक्वार्टार पुनेनि रिजाल्टआ बेयाव ओंखारदों नै बे जाबाय नोंथांमोननिया जायनोखि एग्जाम होदोंमोन बिसोरना माने जन वाइसआव ओंखारबाय नाथाय आसाम स्टेट एबा नर्थ इस्टनिया बेयाव ओंखाराखै आरो जेब्ला ओंखारो बेयावनो नोंथांमोना फंबायमोना नायनानै चेक खालामदो गाव गावनि रल नाम्बारा दंना गैया जुदि दङबा फिजिकेल टेस्टआव थांनांगोन इण्डियान आर्मिनि थाखाय दा बेनोमोन रिजाल्ट होथ'वाखै नर्थ इस्टना आरो जेब्ला होयो आपडेटखौ मोनगोन बडाइजब इनफो इउटुब चेनेलाव